आं हाजो हाजोमा गाखोनो हागोन ना हाया, आं माउन्ट एभारेस्टआव गाखोनो हागोन ना हाया, आं लैथो लैथोमा सानस्रिनो हागोन ना हाया, आङो अखाफोराव आगान हैनो हागोन ना हाया, आं बिजाब फरायनो हागोन ना हाया। बे सोंलुखौ आङो गोसोआवल' दोनोब्ला बिनि फिननायखौ आं मोननाय नङा। बे सोंलुखौ आंनियावल' सोङोब्ला बिनि फिननायखौ आं मोननाय नङा। बिनि फिननायखौ मोननो थाखाय आङो बैबादि सुबुंनियाव आङो सोंनांगोन, जाय सुबुङा अखाफोराव थांबाय, जाय सुबुङा माउन्ट एभारेस्ट गाखोबाय, जाय सुबुङा लेखा फरायनानै मोजां मानसि जाबाय। आंनि बे सोंलुनि फिननाया बै गेदेमाफोरनियाव दङ। बै गेदेमाफोरनि, बै देरहासार सुबुंफोरनि थुलुंगाखौ आङो नायनांगोन। बै गेदेमाफोरनि साननाय सान्थौ, बिसिनि गोसोनि बोलो, बेखौ आङो फल' खालामनांगोन, बेखौ आङो बाहायनांगोन। रावबो सुबुङा उथ्रिसार जायालाबानो थानो हाया। बयहाबो सुबुंहा गाव गावबागाव गोहो दङ। बिनि मेलेमाव, बिनि आखायाव, बिनि आथिङाव, बिनि मेगनाव, बिनि गोसोआव गोहो दङ। बे गोहोफोरखौ लानानै गाव गावबागाव बिथिंजों, गाव गावबागाव फोथाराव आवगायलांनांगोन। देरहासार जायैनि जेबो सोंलु फैया। जिउनि जोबथा बुब्लिसिम आङो हारसिङै थाबायलांनांगोन।